दिनै 14 नम्बर चिरां समष्टि चिरांगोरा समष्टि बेयाव आङो दिनै समष्टि हिसाबै जितु पाब्लिक मिटिं फैगौ इलेक्सनखौ लानानै जितु पाब्लिक मिटिं बे पाब्लिक मिटिंआव नुजाफैनो हानानै आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेवहाय हाजार हाजार गासिबो जाथि जनगोष्ठीनि मानसिया दंफैजोबो फैजोबदों जोंनि बिपिएफ हान्जाखौ मोजां मोननानै आरो बिपिएफ हान्जाया देरहासार जानाया 100% जों सियर दिनै दिनाव जों बुंनो हायो आरो बा अखाथ' हादोंमोन अखा हाबाबो रावखौबो हमथानो हायाखै साथा लानानैबाबो बयबो दिनैनि बे मिटिंआव प्रेजेन्ट जाफैदों बास 14 नम्बरावथ' फेरेंगा आरो खाम्फाया गेलेना गेलेया बिसोर नागिरबाय थानाय माखासे आं गेलेफैगोन फेरेंगा आरो खाम्फाया बेहाय गेलेथारनांगौ बिसोरखौ फेजेनथारनांगौ बहाबा खारगोन सोरबासोलाय नंबाय थाना बे 14 नम्बराव खाम्फायाबो गेलेनांगौ फेरेंगायाबो गेलेनांगौ